Hello लोगोफोर खुलुमबाय आंनि Champa ब्लगाव फिन खेबसे गासैखौबो बरायनाय थाबावबाय लोगोफोर दिनै आङो मोनसे बिराद इम्पर्टेन्ट भिडिअ लानानै फैबावदों स्पेशली गथ'फोरनि थाखाय आरो बोराय बैसोनि थाखाय दिनैहाय आं मोनसे मोजां बुस्थु लानानै फैदों दिनै गथ'फोरा जाय गथ'फोरा दिनै वीक दुरबल जोङो बयबो बिमाफोरा एबा बिफाफ्रा जोङो मोजां बुस्थुखौ होनो लुबैयो स' बिनि थाखायनो जे बुस्थुखौ आङो दायो फिसाजोनि थाखायहाय बाहायदों नोंसोरनोबो आं देखायगोन नोंसोरो नायबानो जाबाय जे बुस्थुआ दिनैहाय मोजां ब्रेननि थाखाय फुरा हल बडिनि थाखाय मोजां जाय गथ'आ लोमजाबाय थायो दुरबल जायो बे गथ'फोरनि थाखाय बियो बिराद मोजां ओरैनो नर्मालबाबो लोंजायो जाय गथ'फ्रा ओरैनो नर्माल जायफ्रानाखि एसे दुरबल बिसोरनि थाखायथ' बिराद साबसिन जागोन ब्रेनफ्रा बिराद शार्प जागोन आरो फरायनाय लिरनायफ्राव थाबैनो गोसोआव थागोन केटचाप खालामनो हागोन बे बुस्थुखौ बाहायोब्ला आरो जायफ्रानाखि मेम'रि खम दिनैहाय लेखा फरायब्लाबो गोसोआव थाया बे गथ'फोरनि थाखायबो बिराद मोजां लोगोफोर नोंसोरबो बाहायनो हागोन इन्ट्रेस्ट दङब्ला नै बेनो जाहैबाय स्मुथि रिच लोगोफोर बिनि नामा ओमफ्राय बे वर्ल्ड फार्स्ट फेमिलि हेल्थ ड्रिंक बिराद मोजां बुस्थुआबो बिराद गिदिर हेभि बियो 500 mg दङ 500 ग्राम दङ बे आधा किल' दङ नोंसोरनो आं देखायगोन बेखौ आङो फिसाजोनि थाखाय लाबोदों नोंसोरनोबो नांगौब्ला अर्डार खालामनो हागोन मा होमब्ला जाय बुस्थुआ बे बुस्थुखौ बाहायनाय गथ'खौ आं नुदों बे गथ'आ माबायदि बिनि ब्रेनफ्रा माबायदि एबा बिनि रायलायनायफ्रा माबायदि एक्टिभ बेखौ आं नुदों बे गथ'आ गोबां जाबाय दिनै बियो बिराद ब्रिलियेन्ट गथ' दिनैहाय बिसोरो आंनो देखायजोबदों स' बिनि थाखायनो आंबो लाबोदों नोंसोरबो बाहायनायनो हागोन आरो गथ' जायफ्रानाखि फरायगासिनो दङ जायफ्रानाखि इदिनो दुरबल लोमजाबाय थायो आं खोन्थाखाबाय बिसोरनि थाखाय आरो जायफ्रानाखि ओरैनो नर्मालबाबो लोंहोनो हायो गथ'फोरनोहाय बियो लोमजानायफोरनिफ्रायबो गोजान खालामगोन जाय गथ'आ लोमजाबाय थायो बेखौबो गोजान खालामगोन आरो ब्रेनफोरखौथ' बिराद शार्प खालामो लेखा फरायनायफ्राव बिराद मोजां माने जाय गथ'फ्रा लेखा फरायगासिनो दं बिसोरो बिराद एक्टिभ जागोन माने फरायनायफ्राव गोसोआव थागोन आरो नै बेखौहाय माजों लोंनांगौ होनदों लोगोफोर दिनै बोसोरसेनि उननिफ्रायनो लोंहोनो हायो जाय गथ'फ्रा उन्दै बैसो 1 year जाबाय बोसोरसे बिसिनिफ्रायनो सुरु खालामनो हायो दिनै बेखौ गाइखेरजों लोंनांगोन माने गाइखेरजोंहाय खननै एबा खनथाम दिनावहाय बहाय सिङावहाय सामुस दंखायो बेहाय 1 to 2 स्पुन टेबल स्पुन विथ a ग्लास अफ मिल्क गाइखेरजों लोंनो हागोन गाइखेर नङाब्ला दै दुंब्रुब्रुजों लगायनानै होनो हागोन आरो गथ'फ्रा बिसिबां लोंनो गोसो जायो माने दिनावहाय खनसे खननै खनथाम बेफोरबायदि होनो हायो जेबो नङा बियो माने लगायनानैहाय गथ'फोरनो लोंहोनो हागोन नोंसोरबो लोंहोनो गोसो जागोन बिनि प्राइसखौ आं खोन्थानोसै बिनि प्राइसआनो जाहैबाय 1500 ओमफ्राय जायफ्रानाखि पार्सेल बिहरगोन बिसोरनि थाखायहाय दामा बारा जागोन बेखौहाय गैयालाबो 1800सो थांगोन मानो होनोब्ला बेयो बिराद हेभि बुस्थुआ हेभिजोंसो दिनैहाय दामखौहाय लानाय जायो जायफ्रानाखि इन्ट्रेस्ट दङ आङो कन्टेक्ट नाम्बार होखादों नोंसोरो बेहाय आंखौहाय कन्टेक्ट खालामबानो जाबाय नोंसोरनो नांगौब्ला बिराद मोजां लोगोफोर दिनै आं मेगनजों नुनायखाय आं लाबोदों नै बेहायनो दंखायो It helps in mental and physical growth of children. It contains immunoglobulin, lactoferrin, profilin-rich polypeptides. दिनै गोबां फांसनफोर दङ नोंसोरो फरायनो हागोन आं फरायजोबनाय जानाय नंलिया लोगोफोर दिनै आं खोन्थाबायनो नोंसिनि गथ'फोरनोबो नोंसोरो इन्ट्रेस्ट दङब्ला होनो हागोन आरो दिनै आं गथ'नि थाखाय आं होगोन दिनैहाय आरो जायफ्रानाखि जाय गथ'फ्रा खुगा रायलायनायावहाय लेट जायो माबा लेजि जायो बेफोरबायदि खुगा रावफ्रा ओंखारा बिनि थाखायबो बिराद मोजां दिनै राव रायलायनायफ्रावबो दिनैहाय गोबाव सम लादों आंनि फिसाजोआबो गोबाव सम लादों रायलायनो थाखायहाय स' नोंसोरबो बाहायनो हागोन लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो लोगोफोर